आंनि मुङा सचिमा नार्जारि, गामिया सालाकाटि बान्दोगुरि, ओमफ्राय स्कुलाहाय इउएन एकाडेमि क'क्राझाराव फरायो। क्लासआ एसएस फार्स्ट इयार। दिनै बिटिआर सरकारा नोंनो 5,000 मोनसे चेक राननानै होदों फरायनायाव हेफाजाब जानाय बायदि माबायदि मोनदों गोसोआव मा बुंनो सानो? गोसोआव गोजोननाय फैदों, हेफाजाब मोनगोन होननानै गोजोननाय थाबाय सरकारनिसिम। औ। आंनि मुङा जनक बसुमतारी, आङो सालाकाटिनि। आङो दा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दं। बिटिआर सरकारा नोंनो 5,000 चेक रानना होदों फरायनायाव हेफाजाब जानाय बायदि, बे समाव मा बुंगोन माबायदि? आङो गिबियाव बिटिआर सरकारखौ जोबोद साबायखर बावगोन, मानोना बियो फरायनायाव जोबोद मोनसे हेफाजाब होगोन आं सानो। नोंसिनि न'खराव बिदि फरायनायाव रांखान्थिजों जेंना सोमजियो नामा? रांखान्थियाथ' सोलियो सार। औ। गोबां खस्थ' जायो आरोना? खस्थ'। बे गोबां हेफाजाब होगोन ना? हेफाजाब होगोन सार, हेफाजाब होगोनखौ आं मिजिंथियो आरो आं बेखौ मोजां खामानियाव बाहायगोन फरायनायाव। फैबाय थानाय समावबो बेबायदि अनसुंथाइ मोननो खावलायगोन नामा बिटिआर सरकारखौ? सार, फैबाय थानाय समाव होयोबाथ' मोजां फरायसाफोरनि थाखाय। बेयो मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आरो। औ, मैं एचएस फर्स्ट ईयर कोकराझार गभ कलेज। मैं सरकार धन्यवाद जनाও আমাক স্টাডিৰ কাৰণে সহায় কৰিল। সেইটোকৈ লালপুৰা পাৰ্ট 1 ভলমাৰা। এইটো 5,000 টকাটো তোমাৰ ষ্টাডিৰ কাৰণে বহুত হেল্প হ'ল। ঘৰৰ এনেকুৱা ফাইনেন্সিয়েলি প্ৰব্লেম হয় নেকি? হয়। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससी, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।